Happy Valentine's Day लोगोफोर तो Valentine's Day खालि लावदुमा बेलेगावसो दंमोन आरोना मिटिंआवहाय ओमफ्राय आंनो सरप्राइज होदोंमोन नैबे बुकेखौ होनानैहाय स' बिनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय आसा खालामो बिब्दिनो आंखौ अनलांबाय था 2019 निफ्राय जेरैबायदि अनबोदों दिनैसिमथ' नों चेन्ज जायाखै आइ होप जे नोङो उनहालागैबो आंखौ बिदिनो अनो ओमफ्राय जोङो दिनैहाय ट्रेडिशन ब्लुआवहाय फैदोंमोन आरोना एसे टाइम स्पेन्ड खालामनो डिनार खालामनो ओमफ्रायहाय बेनि एम्बियन्सआ बिराद मोजांमोन बिराद मोजां नांबाय गोसोखौ थ' जोङो रेडिसन ब्लुनिफ्राय आलदा जायगायाव फैबाय आरोना दा मेरुन रुमावहाय हाबनोसै आङो मानो होनना बुङोबा रेडिसन ब्लुआवहाय आंनि टाइपनि खाना आं मोनजायासै माने बुफेसो होदोंमोन एक्सट्रा अर्डार लायाखैमोन आरोना थ' आंनि टाइपनि जाग्राखौ आं जानो फैबाय बेयावहा बिराद यामिमोन आरोना गासैबो बिराद टेस्टिमोन नोंथांमोनाबो खेबसे ट्राइ खालामनानै नायबानो जाबाय लावदुमा बेस्रा बिदि जों फुडखौनो जायामोन आरोना आंनो थाफानानै जाग्रा जाबाय बेस्रा बिराद सादा सिदा बिदि न'नि ओंखाम बिदिसो जायो आरोना बियो मोजां मोनो खिन्थु आं जायो नालाय जाफानांगौ गोनां जाबाय ओमफ्रायहाय नोंथांमोना भेलेन्टाइन्स डेआवहाय माबोरैहाय सेलेब्रेट खालामखो बहा थांखो मा जाखो आंनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरनो दाबाव थ' आसा खालामो बयबो बिब्दिनो जिउ थाजासिम अनलायलायनानै थागोन बाय